Welcome to Eastern Paradigm. I'm Alex. The District Hub for Empowerment of Women in Kokrajhar has organized a 7-day training program on puppet making and puppet show to demonstrate gender violence reporting mechanisms for girl students of KGBV-IV Hostel Titaguri under the Beti Bachao Beti Padhao initiative. The program is being conducted by the Women and Children Development Department, BTC Kokrajhar. The Father's Regret is a touching story of a father who learns the true meaning of love and family. The story begins with a father who is consumed by his addiction to alcohol and is always angry with his wife and daughters. One day, he chases his daughters away from home, leaving them to fend for themselves. The daughters leave home and start to live with one of their uncles, who takes them under his wing. Kokrajhar simangna kior timal pulisana sorot kita jogai dimro sekali belum terusnya itu polisi nabi orang sini nih supaya ini bawah nungsuran di pagi itu mentaskin roh. Piknik tadi. Oh, dulu tadi, gak ada yang pikir lalu badan lo, gak ada. Umpan itu umpan, mulut begini, gak ada. What are you saying, young man? No, sir, no. Tolong cuk saya polisi. Sir, ikut lagi kalau kurang naik. Tolong cuk saya polisi. Balik kapan? Dora polisi kau. Mengantar ke nomor pada musalah probasi tak boleh. Dora polisi kau. Lagu video, ikut lagu video. Mudah-mudahan
मोनथारगोन नोंसोर आंजों थांगौ बिमा दाबो न'आव फैयाखै नामा बिसोरलाय फिसा हिनजाव सानैखौ जोनोम होनना जोबोद गोरोन्थि खालामबाय बबेनिफ्राय खामायना बिसोरखौ जाबोबावनांगौ ओइ सुनैफोर न' सिङाव मा खालामबाय थादों नोंसोर माबार ओंखारदोंना ओंखारा माबार फै ओइ सुनैफोर दा मोनथारगोन हले गावजाय हासुया नोंना फैलायबाय मानो उन्दैयावनो गोदोना जोबनानै फैयाखै गोदोना जोबना फोथैनायाथ' फोथैजागौमोन खिन्थु जारला जाबाय बे उन्दै सानैखौ जोनोम होनाया नांथारगौ बिसोरनो ओंखारबाय ओंखारबाय लेखा फरायना जोंबो गिदिर मानसि जानो सानो आफा आरो जोङो गिदिर मानसि जानानै नोंसोरखौ हेफाजाब खालामगोन आफा लेखा फरायनानै मा मोनजायो नोंसोर आंनो जौ लोंनो फैसा हरनो हागोन आंनिफ्रायसो लाङै नोंसोर लेखा फरायदों आं हरनो हाला नोंसोरखौ दिनै बे न'निफ्राय होखारहरनोसो माबा थांनो बाथ्रा नङाब्ला नै नोंनिफ्राय लावथि होनोसै बोरा लावथियालाय बे बिमा गावजोंखौबो होथारगोन आं दिनै फै दे लावथिया मोनबाय बोरा मोनबाय माबार ओंखारनांगौ नोंसोरलाय नै सारिफोर नै सारनि माबार ओंखारलांनांगौ न'निफ्राय जायगा गैया नोंसोरनि न'आव माबार ओंखारलां नै आंनि बिमायाबो मोनगोन नै माबार ओंखारलां आंखौ सिनायाखैथ' माबार ओंखारलां आदैमोन आखायाव थफ्ला मेगनाव मोदै मा जादों नोंस्रा आंनो फोरमायना होनो हागोन ना अन्नानै जोंखौ हायोब्ला मदद खालामो जों हायोब्ला महरै जोनोम लानायनि जोंनि गोरोंगिरि आफाया जोंखौ न'निफ्राय होखारहरबाय दा जोंहा जेरावबो थांनो जायगा नागिरनानै मोनासै मा बिब्दिसो जादोंमोन फै आदैमोन जिंगा दासि आं नोंसोरखौ मदद खालामगोन खोनासं आदैमोन बेफोरबायदि जाथाय जायोब्ला 191 वुमेन हेल्प नाम्बाराव फन खालामनांगौ अब्लानो फाइखिनि हेल्प नाम्बाराव गासै गोख्रों फन खालामनानै होब्लानो बेफोर जाथायफोरखौ नायजोबफैगोन आरो 18 बोसोर बैसोनि गाहायनि हिनजावसाफोरनि सायाव बायदि रोखोमनि जाथाय जेरै जिनाहारि खालामनाय लांखारनाय बायदि जाथाय जायोब्ला 109 नाम्बाराव
हर खालामनांगौ नङाब्ला जिल्ला आइजो आरो गथ'सा जौगाथाय बिफान आरो जिल्ला आइजोफोरनि गोहो मोनथायनि सुबुंफोरजों गोख्रै जगाजग खालामनांगौ अब्लानो बिफाननिफ्राय मानसि फैनानै जोंखौ मदद खालामफैयो। फै आदैमोन नोंसोर जिंगादासि आं नोंसोरखौ आंनि न'आवनो लानानै थांसिगोन। फै आदैमोन फै। बोसोरनि उनाव बुहुमनि सानै फिसाजो फामि आरो सबिताया समबाराव थानानै लेखा फरायना सासेया डक्टर आरो सासेया कलेजनि प्रफेसार जानायसै। नाथाय गथ'नि देहाया दा मोजां नंलिया। बियो जौ लोंनायनि थाखायनो गावनि देहा सोलेरखौ गाज्रि खालामनानै लाबाय। अदेबानि बियो दा बेमाराव दंसै। फै बिब्दिब्ला जोङो आरो नायबावनि। फिसाजोखौ हगार हरनाया दासो जोङो सुनिफ्राय आफा जोंहा आब' फामि आरो आब' सबितामोनहा आदै समबारमोननाव थानानै सासेया डक्टर सासेया कलेजनि प्रफेसार जाबाय। आयै आं आब'मोनखौ लानानै फैयो नामा? फामि आरो सबिताया बिफानि गोब्राब लोमजानायखौ खबर मोननानै आखु न'आव फारसे खारबोनायसै। आफा मा जादों आफा? आं फामि आफा नैबेयो सबिता। फिसाफोर नोंसोर फैदों। आंखौ नोंसोर मानो नायनो फैदों? आं सुनिखौ नोंसोर मानो नायनो फैदों? आंखौ नोंसोर नायनो मानो फैदों? आं पापि आं सुनि नोंसोरखौ जोनोम होनानै जेबो नायसिन खालामबाय। जेबो नायसिन खालामबाय। आंखौ नोंसोरो मा रोखोम नायोबा आं सुनि आंखौ निमाहा खालाम। आंखौ निमाहा खालाम। आयं दानि मुगायाव हिनजाव हौवानि जेबो फारागथि गैला। आयं हौवाफोरजों समान समान हिनजावफ्राबो खामानि मावनो मोननायनि मोन्थाय दंसै। सम गेजेर बायदियै
आइजो माहारियाबो गावबा गाव नाजानायनि गेजेरजों समाजाव सासे राफोद दैदेनगिरि जानो हानो हारिनि आरो हादरनि गाहाम हाबा मावनो हायो। बेनिखायनो उन्दै गिदिर आरो हिनजाव हौवानि जेबो फारागथि दोनालासेनो समानै मान होलायनांगौ। न'खराव समानै मान होलायनांगौ आरो समानै मान होलायनांगौ। दा आयं आं नोंजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदोंदि बेफोरबायदि जाथाय जाहाथे रावनिबो न'खराव दाजाथों आरो जुदि बेफोरबायदि जाथाया नोंथांमोननि गेजेराव जायोब्ला 191 वुमेन हेल्प नाम्बाराव फन खालाम आरो 18 बोसोर बैसोनि गाहायै हिनजावसाफोरनि सायाव बायदि रोखोमनि जाथाय जायोब्ला जेरै जिनाहारि खालामनाय, लांखारनाय आरो बेफोरबायदि होखारनाय जाथायफोरा जायोब्ला गोख्रैनो 109 नाम्बाराव कल खालामनांगौ। अब्लानो बिफाननिफ्राय फैनानै नोंथांमोनखौ हेफाजाब खालामगोन। एसेनोसै, गोजोन्थों। Thank you, गोजोन्थों। दिनैनि जे दिन्थिनाय हाबाफारि बेयो एसेयावनो दोनफैबाय। Despite the hardships they face, the daughters work hard and become successful in their respective fields. As time passes, the father's excessive drinking habits catch up with him and he falls ill. It is then that he realizes the gravity of his mistake. He understands that he had done wrong when his daughters turned out to be very successful, with one becoming a doctor and the other a professor. The puppet show ends with the father realizing that both boy and girl children have equal rights to access education and equal treatment. He learns that love and family are more important than anything else in the world. The father's regret is a beautiful story that teaches us the importance of forgiveness, compassion, and the true meaning of family. For more updates, stay tuned with Eastern Paradigm.